Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बर्डार्स अफ इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव दा मोननै लेटेस्ट आपडेट सफैदों मोनसेया जाबाय रिजाल्ट होबाय एबा मेरिट लिस्टखौ फोसावबाय जायफ्रा सिलेक्ट जाबाय बिथांमोना मोनसिगोन माखासे बेनिफिट्स देन बेनिफ्राय डाटा एन्ट्रि साख्रि ओंखारदों क'क्राझाराव दा बबेयाव थांनांगौ बबेयाव एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोना फोरमायगासिनो दङ भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा नोंथांमोना स्किप खालामनाङा नायजोब अब्लासो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना नैबे बर्डार्स अफ इनफो इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना गोदान साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोनबाय थासिगोन आरो दा बावैनो BTC साख्रिनि आपडेट आसामनि साख्रिनि आपडेट सफैथारसिगौ आरो टेटनि रिजाल्टनि सायाव भिडिअ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोननो थांगासिनो दङ आरो गोबां बर' मिडियाम स्कुल LP स्कुलनि थाखाय खैफोद फैगासिनो दङ जेराव 30 स्टुडेन्टस एनरलमेन्ट गैया बावहाय मार्च आप जानो थांगासिनो दङ बेनि बागै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बे अफिशियेल नटिसआ बबेनिफ्राय फैदों बबेयाव फैदों सोर मोनखो मोनासै थ' बेखौ जों दायो नायनोसै दा जों फैबाय मोनसे अफिशियेल साइटआव फैग्रोदों जे बे जाहैबाय मोनसे डिप्ल'मा कर्स होदोंमोन ना BTC सरकारनिफ्राय जे टुरिज्म डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि थाखाय थांनाय बाराव कर्सनि थाखाय इन्टारभिउ लादोंमोन दा बेनि सेलेक्सन लिस्टआ फैबाय अके दा बेवहाय सोर पास खालामखो सोर मोनखो सोर वेटिं लिस्टआव दङ आं बेखौ नोंथांमोना फोरमायगासिनो दङ नाथाय बिनि रिजाल्ट सिटखौहाय पेपारावसो होदों बेखायनो जोङो पेपारावसो नायनांगोन दा बे जाबाय नि रिजाल्ट सिट अके बे रिजाल्ट सिटआ रिलिज खालामबाय दा बेवहाय गोबांथार कर्स दङ नोंथांमोना नाथाय जायफ्रा मोनदों स' नगावआवहाय सामुगुरि नगावआवहायसो कर्सखौहाय लाहैनांगोन आरो अके स' नोंथांमोना बाव थांनांगोन आरो बेखौ नायनोब्ला नोंथांमोना नै मेरिट लिस्टआ बेनो अके टटेल दङ 35 जना सेलेक्सन जाना दङ अके बिनि गेजेराव वेटिं लिस्टआव 7 दङ दा जोङो सेलेक्सन जानायखौ नायोबा नोंथांमोना नै बे टाइपनि मोनदों डिस्ट्रिक्ट दङ डिपार्टमेन्ट दङ अके एन्ड बेनिफ्राय मा केटेगरियाव मोनदों सोरबा फ्रन्ट अफिसाव मोनदों सोरबा हाउसकिपिंआव मोनदों सोरबा माने फुडआव मोनदों बे टाइपनि नोंथांमोना मोनदों आरो अके दा बेखौहाय नांगौब्ला बेखौहाय नोंथांमोना मोजां स्क्रिनशट खालामना ला जाहाथे गावनि लिस्टआ दङबा नोंथांमोना नायनो हायो आरो जुदि बे 35 जननिफ्राय जुदि खायसे बावहाय जइन जायाबा नैबे वेटिं लिस्टआ मोनगोन अके स' बेखायनो वेटिं लिस्टफोराबो नोंथांमोनाबो खबरखौ लाबाय था दा बेखौहाय होदों डाइरेक्टरेट जेनोखि थायोना CHD थायो टुरिज्म डिपार्टमेन्टनिफ्राय थ' बिथांमोननिफ्राय बेखौहाय रिलिज खालामना होबाय नाथाय आं वेबसाइटआव मोनाखै माने पेपाराव होदों आरो BTCनाथ' मा पेपारावसो होखायो नालाय रिजाल्टआनो जा बा मायानो जा दा BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्टआबो किजानि पेपारावसो फैनो हागौ थांनाय बारनि बायदि अके आरो जेब्लानो आपडेटखौ मोनगोन नोंथांमोना बर्डार्स अफ इनफो इउट्युब चेनेलावहाय मोननो हागोन दानिया जायफ्रा सेलेक्सन जाबाय मारै थांनांगोन दा बे नोंथांमोना किजानि कल थांनांगौ जायफ्रा सेलेक्सन जादों जेब्ला इन्टारभिउ होदों अब्ला फन नाम्बारखौथ' होदों जानांगौ दा बेखिनि आरो जेब्ला कल थाङो अब्ला नोंथांमोना थांबानो जाबाय गासैबो अरिलाथ' जोबखाजोब्बाय नालाय बे जाबाय मेरिट लिस्टआव थ' बेखौ जों मिथिबाय दानिया क'क्राझाराव मोनसे डाटा एन्ट्रि पस्ट ओंखारदों आरो बे डिपार्टमेन्टखौ नायोबा फरेनार जेनोखि ट्रिबुनेल्स थायोना दा फरेनार्स जेनोखि क'क्राझार ट्रिबुनेल्स थायो बेवहाय साख्रि ओंखारदों आरो दा बेखौ नायोबा पस्टआ अनलि 10,000 पर मान्थ मोनगोन 12 पास खालामनांगोन कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन आरो डाटा एन्ट्रि अपारेटराव नोंथांमोना DEO पस्टआव मावनो हागोन जुदि इन्ट्रेस्टेड दङबा जुदि ओरैनो दङबा नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय दा बेखौ एप्लाइ खालामबा स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होबानो जाबाय बेनिफ्राय गांनै पासपर्ट फट'सखौ नोंथांमोना हरनांगोन अके गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनांगौ आरो बिनि नोंथांमोननिया जेनोखि लास्ट डेट होनोबा 6 आगस्टसिम दङ 6 आगस्टनि 2 PM सिम नोंथांमोनखौ लाखिनाय जागोन बे अफिसाव थांनानै जाहाथे होयो आरो इन्टारभिउआ नोंथांमोना नै बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबाव नायनाय अके स' बेनो जाबाय इन्टारभिउआ वाक इन इन्टारभिउ जागोन एबा अरेल टेस्ट जागोन आरो बेखौहाय मा होनदों नटिफाइड इन दा अफिस नटिस बर्ड होनना बुंदों अन 7 आगस्ट खालि बेखौहाय सिथाबना होनाय जागोन नोंथांमोना डेटखौहाय रल नाम्बार वाइसआव मोननो हागौ आरो जेब्ला जायो नोंथांमोना अरेल टेस्टआव नोंथांमोना थांनांगोन आरो बे पस्टआ पिउरलि माने कन्ट्रेक्ट बेसिसआव जागोन स' कन्ट्रेक्सुवेलाव नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन दा जायफ्रा ओरैनो दङ बेखिनिखौ ट्राइ खालामनो हागोन आरो नेक्स्ट लेभेलाव टेटनि सायाव आपडेट फैगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे नायनो दाबाव